सोमना दोनखो हा खानथाम जाबाय न खाननै सोमना दोनबा माबाफोर ओंखारजोबो आरो न बेफोर जि साम' सिङाव हादोंमोन बिजानु टिजानु सब थारमाने ओंखारजोबो ओमफ्राय दा इखो फार्स्टआव माबाखौ दिहुनग्रोबाय इनि जा नै सायाव थायोना नैबे मुखा बायदि बेखौ दिहुनग्रोबाय दिहुननानै ओमफ्राय दा आरो नैथिं दानबावनांगोन खेबसे बायनाय साम'फोरखौ बारा गोबाव दोनसै बिसोरबा खनना लाबोना खैदिन जादों रुक जा दे रहा हूँ Naman to kang zatsado na. Semna doon kita dose. 마 하그라니 타소. 하? खानाय सिनजायोनो सोरो पुलुआ मालै खानाय सिनजादो खानाय सिनजानो फैनाय नै मानसिया बुरजा गल'आ बर बायदि फानजा लानो मालायनो गल'बो फिसानो गल' खनसे देना नुलायदो मालायनो हो बाय माबा जादों न गल'खौ नुदोलाय माबो औ माने थिबावनांगौ नामा थिंगा एसे उथिनांगोन बाजैयाबो उथिखाबाय दे थास'खौ रुग्रोगोन आरो दा थास'आ बिदि हुबा थारमाने बेयाव थानाय मैलाफोरा ओंखारलांजोबो आरो हाखांनानै सोमनाबो दोनबाय दसे 1 घन्टासो सोमना दोननायनिफ्राय बिदि हुबावबाय नालाय दा एकदम साफा जासिगोन थास' आरो बोरैबाय नै खारैसो दे मैगङा खिन्थु मा मा मस्ला होदो जाब्रां फालौ जाब्रां फालौ ओमफ्राय सामब्राम होआयो खारै मैगं सामब्राम होखाया न होयो थास' होजा थास' होजाया मालायाबो रुखानाय जाबाय रुनानै सेफ्लेबाय गुन्दै खालामजोबबाय थास'खौ खारैसो दे मैगङा जायाखै दाबो इयो बिनि दैया रानजोबनांगोन बेरहांबाय खिन्थु साउन्ड फैबाय दे दे माबा थागोन ना एख' मस्ला होलाय नांलाबायो
isir hatsat milih jalan ya, apa ini jalan ya. Bunggari dia mana mulai dakhli dia bapak sudah ya, mana mulai dia terserah. Jadi dia baik bersama pular budi, bagus gitu. Oh, itu nanti. Oh, jadi nongkrong bayar sih mana lagi sini nongkrong. Lokal mal, gua mah. Oh, mana? Itu sih dari mana kenapa? Jadi, kita nasa, dulu mbak.